हामबाय कांचनपुर पार्टी आईपीएफटी डिविजन कमिटी बाय जुगाल यामा केहा लाम सम पान्ना बाय जॉइनिंग प्रोग्राम बाय केहा नारजा तो प्रोग्राम যত ডিভিশনের নেতৃত্ব যত সহযোগিতাও गाहामना प्रोग्राम আগরতলাनि खायो तिनबा प्रोग्राम आं बेखौनो बारै खालामथ'हा नावनि जेतिनि गोबां माखौ आलोचना खालायो न जोंनि नांगौनि गावनाव नांगौनि गावनाव जों खालायो दिनै पार्टियाव गोबां राजनीतिक दल बाजा सीपीएम बाजा माथा বিভিন্ন राजनीतिक दल दंनायाव नेतृत्व फंबायो गोनां जों गाव नानाय आंनि फांसेनि खामानि खालामनांगोन बेलाय बेलायनो हामबाय आईपीएफटिनि पक्ष থেকে এবং आंनि ব্যক্তিগত पक्ष থেকে हामबाय मारियो बांमानो फायहा नेखि सप्ताह केहासे कायाखौ थानाय 10टा बाजार टाउन हलनो प्राय 400 बेसि भोटार पार्टी आईपीएफटी जॉइन এবং এক সপ্তাহ নিচে চৌহান আনন্দ বাজারও 75 ফ্যামিলি বা 75 পরিবারও 192 ভোটার गुबै राजनीतिक दल जानकारिया दिनै पार्टी आईपीएफ बानायखौ उनावहाय যত दंबायखौ এবং कांचनपुरा डिविजन आईपीएफ फाइनांनि बासाखिहा শুধু कांचनपुरिया समस्त त्रिपुरावनो दिनै कांचनपुराव नायगरनि वायो समितिखौ माने जागायो तावमातिनो साबायो पार्टी आईपीएफ नि प्रोग्राम बा जॉइनिंग प्रोग्राम दङ आबो साबायो आरो जों आसा खालामो जों बेवहाय दिनै 2017-18 आव आईपीएफ सक्रिय बाहेरा दलफोरखौ आठजन दलफोर दङ आबो दिन जों गिदिर हातफोराव फैनाय এবং যত ত্রিপুরাবাসীनि आशा आकांक्षा आईपीएफ दिनाव थांदोंमोनथ आईपीएफ दिनाव टेरिटरिमोनथ এবং आईपीएफ टेरिटरि दङ आईपीएफ दिन सानसे त्रिपुरा हानि कमप्ले बारानो दिखांनानै लामा थांगोन যত ত্রিপুরাসারও সুযোগ दी दङ এবং साथे बुरिनाय এবং বিশ্বাস दिन साला अबयस्से जोंनि आसामाव पुरान